हामबाय मीडिया संनो तम हिमालय जों दिनै नरम मारिखा रिंमानि कारण थाय अबनो जों मिया बोलते मिया 19 तारिख अक्टोबर 2022 और कैसा जों साबजोनाल डेपुटेशन बीजेपी नि और डेपुटेशन लिना थांतनि बरंनि कैसा स्लोगान नखा और स्लोगानो लाइके जों वानाखा तै सेलेंखा और वो तिप्रामा थाकरिखा बुबाग्रानि बुमुखोय प्रदत्त किशोर थैखा अमति रखनि स्लोगान बेलायखे वाना मासिसा बेलायखे सेलें मासिसा अब जों दिक्कत जानांगौ जों TWF रो दिनै 20 तारिख अक्टोबर 2022 जों दिनै आरो प्रेसनि फाइनाल खालामदों बीजेपी दं नांगौ जों सान जों जरा बीजेपी नि लीडर्स नि दंनाय र जरा पदाधिकार बरक रखनो आंगो सानान बुझु राजनीतिक न आसक्ता तरजाति राजनीतिक तिनी बतंगो खना बुकरी राजनीतिक गंगा नंताबो ग्राम दिनी नित्यार MP बा मंत्री अब 5 बोसोरनि बागिसि फियाबा नंवान सुगिनायदि जों 184 जन राजतनि बुं सदरनि आगि मिसिनि जों आंचलिक दलनि स्लोगान दंखायमोन जों राजानो बरम खालायता बरम दिनानि नांगौ अबसिनि बरम अबसिनि कैसा तामनेनि इतिहास जिनि लाइबुमा अबंखाचिनि राजा जे राजा न बर अमहाय स्लोगान लिखा और राजा अंखा 184 नंबर राजा महाराजा बिक्रम किशोर मानिक बहादुरनि बुसु बबो राजा 186 नंबर राजा और राजा न अमहाय स्लोगान दिमानि बेलायखे चाया जों तै बुसु अमहाय स्लोगान चाया स्लोगान दिलायसिनाय अ स्लोगान दिमानि निजिनि याकनो निजिनो रुवाबाय चलमानि खलायो जों नुखा राजनीतिक न तरजाग लायनाय स्लोगान रदि हिंदागि जागिनाय गोसोग्रोलायखा अबनो नुखाजों आगिनि स्लोगान दङ उद्बास्त पूर्णबासन चाय उद्बास्त आगमन चाय उद्बास्त रैली ऑफिस बद्ध करा चलबे ना नि स्लोगान माबुचिन काहमदा हामियाबो वानसुलायनि कृषक तुमी बेनामे जमीन दखल करो चाष करो लांगनजा भूमिता अब हाय स्लोगान दं बेलायखे अब चिनबागे हामिया अब साइदामाया अमाहिके स्लोगान लेखा ताबो आगिनि स्लोगान अमाहिके रिलेशन खतिखा राजनैतिक सिं खति जाखा ताबो अमाहिके न जे बुबाग्रानि बुमुं स्लोगान निमानि नरब वानसुगिनाय आगे चिन स्लोगान दिनाय जों चिनि याकुन आबो जलफायमानि ताबो न कासे चिनि लाइबुमा चिनि बरम खलायजाकनाय चिनि अबतामनानि काया माया हायके सिजा चिनि मुकुमु हिनि मानु नों बनसे बुमुं खोयनाय बरम रिया खलायनाय थैकार हिनि मानु आं अबनो सानान मुजुगु जारा बीजेपी नि पदाधिकारक न नरक तिप्रासानि इंगि नरक बीजेपी इंगि खारो बीजेपी जनजाति मोर्चा र किन्तु नरक दागिया देतों साइमालिया नरक बा सिटनो नासिगिदा अमाहायके कक्साका साइमालिया सिटनो नासिगिदा बुबाग्रा नबा अमाहायके तला खिखलाय तंगा साइमालिया फियाबा वानसुगदि नेक्स्ट जेनेरेशन बागै वानसुगदि बुबाग्रा ता फायनाय जोंनो थानचा इंदि हिनिनाय बुबाग्रा जे जागा फायमानि जागावो जत्त बरकनो हामजागै बुबाग्रानो याजाक सका बुबाग्रानि बदला थैना पानस राजी दं अ जागा फाय सकाय जाग फियाबा नरका राजनैतिक तरजागै अमहायके बुबाग्रा न जों थानायाव अमहायके नुखा बुबाग्रानि कासा कुस पुतुल स्नामैनाय जिगाब निरा बेनाय बुबाग्रानि मोखां रुइनाय बुबाग्रानि मोखाङो कक जायाबाय सैयै आबो साथगिया कक अमहायके कक सिक्या बुबाग्रानि तालगाव खालाये कपाल खालाये ताइसे बुबाग्रानि मोखाङो खुतै मुसुका बुबाग्रानो जुता बाय बुखा
जुतानि माला कान्दिखा हरबाय सबका लाथि रिखा खाग्लाबो अम बिलाइ के जाया अम बिलाइ के सेलंग माइसिजा अब बुखुबाय साबो खाबाय साबो अब जों साइकुल माया अब जे हामिया हायदि नोंनिजिनो नों बरम रिया गाय बुले बाहागे बरम दिसिनायबा जों निजेसे जों बरम मारिनाय बुइ बरम रि दतं बरम रियाय दतं जों आबवान सुखनानि कक्रै नराव राजनैतिक खायमानो बीजेपी खायमानो सीपीएम खायमानो कांग्रेस खायमानो हायपानि चिनि बुबाग्रानो बरम लेरि थाइक्लायो बं गांगाय चिनि 186 नाम्बार राजा दिनै अरो जों नुगु गुबुननि दफानि बरर गुबुननि संगठननि बरर अमो हायगे बुबाग्रानो मुकुट हिन्दक हिनैनाय कक सामानि बुबाग्रानो राजाया हिनि हिमारो जों अमनसे पाल्टा जवाब मारिलायनाय नों पाल्टा जवाब रियावैसे नों से दाइसा बरफनो फान्दै माहागेलायै अमो हायगे कक साइतंखां गांगाय मिनि थिनां बर थां सगैनाय जों साइमानो अतिप्रा राज्योआव जों आगिता मतमानि तागो बरफ फाइसा फाइगा उलो तामो उनाय दिनै नेक्स्ट जेनेरेशन सुखाय बर राजिरक तामो उनाय आवनि बागिसे ताबु आंचलिक दल हिनै मा खावो आंचलिक दल हिनै मा संगठन मा दङ फेबा राजतंत्र पाइखा गणतंत्र जुग गणतंत्रनि रायदाबानि मा चलिनाय हिनै कायसा आंचलिक दल फानो राजनैतिक बिसिंति खिलायनाय ताई अरव चिनि संविधान मुताबिक 2 এবং 3 धाराव स्राय स्रायके साजाक दङ जेकुनु जात जेकुनु दफा बासा मिलिया तमु मिलिया जामु मिलिया आरो ताइकेसा जात बेटेकेसा जात नांलायो कायसा डिप्राइभ थाइजागौ ताइकेसा उन्नत ताइकेसा अवनत गांका आरो आलादा राज्यो सानमानु गांकायबा जोंबो नेक्स्ट जेनेरेशन वान सुबिनो जों आलादा राज्यो अमहायके मा सानका दिनै बुबाग्रानि वान सुकमानि बिलाइते कुथुकबाय ताइसा ग्रेटार त्रिपुरालेण्ड हिनै फेमिनि जों जतनो बुबाग्रानो सापर्ट खालायो बुबाग्रा गोथां तंसाक सेसों अब जों ग्रेटार त्रिपुरालेण्ड आलादा राज्यो मानानि नांनाय हिनै जों साक थारिख खालायतमानि थागावो नोंगा अमहायके केबेंगै बुबाग्रानो अमहायके सामानि बिलाइके जों खारियागौ बिलाइके खासावो जों गांगा बुबाग्रानो गोमाना किरिजागिसे जों गांगाय लबसिनि लब उमाया जों गांगा बुबाग्रानो नरम गांगा अमहायके बुबाग्रानो हानां पिनां खायो खुक जाया बेसावो अब बिलाइके जाया गलायो नरम थानि रिक्वेस्ट जारा अमहायके सानायरो नरक नंनो अस्लोगन दिमारो नरक मीडियाव फायनाय रसाविना हादि अमहायके सामानि बेलाइकेनो जाया गलायो दिनै बीजेपी नो सानानि मुसुंगो बीजेपी ले तांनासि किरि लायखाबा बुबाग्रानो तांगा आसि किरि लायखाबा तामि माले बुबाग्रानि खानचानि मारिनो जतन किरि जागो ताई अब गरेर शत्रु विभीषण नगनि शत्रु विभीषणनि चरित्र तांगि दिनै मियाव 19 तारिख अक्टोबर 2022 जों आरो जों अमहायके सिद्धांत नाहालायके त्रिपुरा मथा अब बुबाग्रानि नेतृत्व दिनै सारा त्रिपुरा राज्योआव बा एडिसी एलाकाव जे आरो कुट रायबरि मानि परेबो नभेम्बरनि सप्ताहनि बिसिङावनो इलेक्शन मा खालायनाय बिसि इलेक्शन नै दिनै अदा रिजार्भ फानो आरो इलेक्शन कमिशनारनि बिसिंति खालायके राज्य सरकार आरो फान रेखा बर आरो इलेक्शन खालायनानै रिलिया बिसि इलेक्शन बिसि इलेक्शन बद्द खायतरि मांगला बिसि इलेक्शन दते मा खालायनाय बिसि इलेक्शन बद्द खायतरि नाय माने अब जाया हिनिनो जों आरो प्रोटेस्ट रैली खालायनाय जत्त ब्लकनो जों आरो डेपुटेशन दिलायखा ब्लक नि माध्यमे डीएम आरो सगुनानि बागिनाय अमहायके जों डेपुटेशन दिनानि हिनिनाय जखन जों प्रेस मीट खायो अब सारा त्रिपुरा राज्योआवनो 20,000 थांगा पियाबा आरो बीजेपी रो गुनुखा जिनि प्रेस मीट नो बरक काम खालायका राताराति बरगो कायसा बरगो प्रेस मीट दिरिखा प्रत्येक साबजुनालो बरगो डेपुटेशन दिनाय आनि सानान मुसुमाखा अबसे दिनै रमदी अरब आरसीघाट रामचंद्रघाट विधानसभा केंद्र अबहंगा पद्मबिल ब्लक
जों रेलि खायै थानानै हिंगाय जों अरो बायजाल साबजुनाल कुथुम लासिनाय अमहायकेनो कक चाबलायजा अमहायकेनो पारमिशन बना हाजा बायजाल साबजुनाल कुथुमबुय जों 12तानि सिमि रुवानारिनाय ब्लक थानाय पदबिल आरबि ब्लक अमहायकेनो जों कुथुम लायया अमहायके कुथुम लायमानि बिसिंति खलायनाय जों 12ता वनो जों रेलि खलायया रेलि खलायमानि परे जों ब्लक थाङै डेपुटेशन दी मानि परे जों कयेकजना कक सालायका कक सामानि परे पिसफुली भाबे जिनि रेलि चलिव पिसफुली भाबे जिनि और शांत शिष्ट भाबे न जिनि प्रोग्राम पाइनाय जत्तनो गाड़ी कालाये जानजेनि नगो जा थानानि रुवानांका तारपर ताम खायगा बीजेपी रक बरक जा 8 दफा बने ओ 8 दफा ताम एजेंडा तुई बा 8 दफा साइमालिया बरक अमहायकेनो साबजुनालो 8 दफा न तुइनाय बरक नि कासा डेपुटेशन चिरि नंखाय एडिसि एलाकाओ नों साबजुनालो से डेपुटेशन नि नंखाय नों चिनि बरक बाय डेपुटेशन नि तामखा जों अर तामनुखा बरक अब प्री प्लान दंगो बं अब कुचुकनि हयतेनो सिद्धांत नहार फाइलायकना सिद्धांत अमहायके नाहाय हंगाय अमहाय गति गला खामो चिनि रामचंद्र गातो ताम गतिका जों 12ता हयते जों थांका जों अरब रेलि खायनाय जों पदबिल आरबि ब्लक आ जरा तो अर खाली इंग दङ साबजुनाल बायजाल साबजुनाल खाली इंगै दङ अ खालिनि टाइमाव अ गेप नि समायाव बरक अरब डेपुटेशन रिलिया तामनि हिंगा बरक नासिङै दंखा जे तिप्रामो थार बुकुरु डेपुटेशन दिउइ फिरगै फाय अ जरानो नासिङै दंखा अ जरानो नासिङै बं बरक साब हिमाले फातानि बरक मोमां जेनारेल बरक मोमां बुकुं कलाव रंनो तुइ फैगा 25-30 ता गाड़ी बास बतंगो चिकन गाड़ी बतंगो अमा हाय खलायै जिनि बरक अरव खूब हंगाय 5 जना सिकावानी जिनि बरक इंकै 10 मामासे आरो सपायजा तिनी ओ 10 नि यागो जों साइमाका 10 नि यागो वासुर उ बथर को बुंजा फेको गुइनाय एकदम करा खतो बुजा ताइ केसन कांगा उ वा बथर को बुं आबो कांगा पटो खालायै आस्ता तो बुजा आबो बाय फुंजारि जाखाने बिसिमा जय थानाय आम दैके सालायगा नुबु नाय र अमहायके दङ ताम खलायके चिनि बरक जखन आगोबो फैगा यागो साबजुनाल तो अर चौमुनि हाय लामा बुप्रा दङ अ लामा बुप्रा ते करस खायना पुंगांगा बरक ताम खायगा बरक होय हाला चित्कार खलायनाय या चिनि yang बररगो अमहाय नुखा गाय चिनि yang बररगो दलबा होय हाय लायका बंना एं होय हाय बंग यांगो इट पाथर बाय खिता लायका हादुर बाय खिता लायका इट बुरुं नि नाहाल लाये तामखा ओ इट चिनि बरक चिनि कर्मिनि सागो 5 जना सागो नांखा 3 जना मेडिकल रिपोर्ट जों मांखा डॉक्टर नाय रेखा बरक ब्ला सिरियास गैनाय यांगो DSR 6 बेटेलियन नि खरकसा ताखु बिनि बो बांग्रा बोलते बुसकानि खाक्लाब ओ बांग्रा जिल्लाव नांगिनाय बिनि अब बांग्रानि बेकरांसि बायखिनाय हिनि साव बनो लगे हॉस्पिटल तलाङै थांगा ताइ खरकसा पुलिसनि यागो नांगिनाय थैस राखै भानकागै थांगा मुकनि बुलाय रक फलायै मा फलायगा अमाहाय दख जग गतना खायगा बीजेपी रक बंनि आगिन प्रिप्लान दङ ताम निले नों अर डेपुटेशन दिना नंगांगाय नों बिथानि बा खरक साबाय बा खरंनि बाय बा खरक ताम बेरि मानु आरो ताम हिनि हिगा बर 5 जना तिप्रासा दङ निसाव 5 जना तिप्रासापान हाबसिनाय अमाहाय उंलायगा इंगे हादि नरबा गणतंत्र रायदे दङ नर अरो डेपुटेशन दिना नंगांगारि उथानि हिनि जोंबो सालायजाबनो फियाबा बरक हायरागलिया ताई से बंनि तामनानि 10टा থেকে 3टा अब्दि बं टाइम रिजार्व 3टा पाइ थागा 3टा टाइम पाइ माने परिब बरक रुनानि बाग डेपुटेशन दिनानि बागिनाय बरक आजु नासिंलाय तलायखा जोंबोरि थांतोंनि दङ बरक किन्तु फाइ साबजुनाल फाइ हाबाय रागलिया तामनि हिंगांगाय बरक हातारनि वानजिबो संदोंनो तुइ फाइजा अ वानजिरंनो खरकसा ताकुक सिङैगा नों बर'नि हिमहा आगरतलानि नों बर'नि खयारपुरनि
nung boroni majlis puni omahai kai saka borok khorok chapano or local niya tai se kolan puni tongo telemurani tongo omahai khlai nai 25-30 ta gari to mani obo BJP roni pre-plan kotna gotiri nani bagino omahai kai to mani jung jodi dok tak khai busayang kai chini borok rongno onek bui hospitalize khlai kamu tam male jung saimaka yango jung ompionu kha ompionu bo sem gotna bong ara hangkai dok tak ungmalia bong gari no akromon khaika sukurup ka bukruk ka tai hospitalize khaika aro omhai ki bismar sabai bujaka omhai gotna কিন্তু বিজেপি ro ni obo belai khai bong abo tam neni bongi je deputation belai ki muni koto tam male je jagao yang tipramo tharo block deputation khai tongo u ADC election tui nai himase boro aboni palta se taisa boro oro subjonal deputation himani aboro thang sogi kenai jung hingga obo tipramo thani bagi deputation ya jung tipramo tha deputation himani hingga karon hingga জনগণ ni bagi জনগণ develop ni bagi village committee ADC elakao election india oro elected by cholitongu selected by ya oro rang khayang ngi tongkha rang khoinani dorkar develop nani dorkar ni nai o chini জনগণ ni bagino জনগণনি স্বার্থে জনগণনি develop ni bagi nai jung oro deputation khayo কিন্তু bong deputation tamo aro wanchu kang kai jung obon nugo bong o deputation gangkai tamo bong o deputation gangkai sudu uchini deputation panchal khlainani chin deputation ore pore khlainani chini deputation no dokho jogo khlainani bunani toknani obono bong pre-plan jung obosung songbi mangkha bong deputation tamni banu nung rajya sarkaro khamotai tongo nung tamni ba o subjonal nung deputation inani nung busa ranghor nung saiman tongo ADC o nung busa ranghor saiman tongo ADC nung ranghor mar chikri nung belai ki kom ranghor tongo rajya sarkar ranghor mani obo beton dikhai pai thango oma hai ki ranghor tongo ngang nung orbo hospital 30 কোটি rang dijak tongo obo ni hisab marina deputation amdiki deputation khele hisab chankang ke nung saladi nini health department by salai na audit achodi jungnugo audit bo amahaina 2000 যখন 2000 oro পরশুরাম ni নেতৃত্বে bo deputy CEO apro পরশুরাম bono kaisa committee khawinai audit committee khawinai audit khlarimani taman khaba apro IPFT pro audit committee khamani audit khayo edisi rang rohmani kuri busuk rang roho abo buku bani saimani tongo abo ni baginai audit abo borok name phunugo tabuk je deputation je department health department musuk rang roho kahni je samani abo borok phunuknani baginai public no phunuknani buskango election phaitongkha village committee election বিধান সভা election phaitongkha obono target khlaise borok o awas rok tisau tai ang sitai kaisa sanani musungo dini village committee nirbachon khlaika angkai BJP rok bu hara hari nai 587 টা village committee tongo 587 টা village committee ono chini dipra motharo beshi সংখ্যক তুই নাই বেশি সংখ্যক বলতে जों সারে 587 টা টাঙ্কা जों আরো 450 মতো সিট তুই না जों জিতি নাই অবহংকাং স্রাই গাই তামনানি যতনি থানিনো যতনি মকলনো অবকালাই তঙ্গ BJP go wanchugo borong omahai ki jiti tlang nai nei amoni bagino borok o election khlai riya ke bengi tongo jodi omahai ki election khlai ka hangkai busakangni বিধান সভা নির্বাচন bongni pala krikha bongni foundation krikha borok বিধান সভা election go borok hari sinai ni nai wanchuguno borok o step naharo amoni bagino khajani ma phate takku bukuchong sara tiripura basino ang obono ko bongnani musungo BJP ni danda o taklaidi je BJP jumla সরকার BJP IPFT যেভাবে জুমলা যেভাবে ঠকায় যেভাবে মিথ্যাবাদী
যেভাবে প্রতিশ্রুতির অপ্রতিশ্রুতির রক্ষা খাইনানি নাইয়া এমনকি 10,323 জায়গা খিকলাই রেখা আবত সানানি ককুরে যত্তনি বুখাও যত্তনি মকল যত্তন খাদুজাক শুধু সময়নি অপেক্ষা নং ভিলেজ কমিটি নির্বাচন খায়া নং তো নং আর বিধানসভা ইলেকশন তো মাখাইনাই বিধানসভা ইলেকশন নং দুলা বুকচা বিজেপি দুলা বুকচাংনাই আবনি বাগিনাই চিনি ত্রিপুরাবাসী নাম অবকবংনানি মুজুঙ্গু যে যারা স্লোগান নিনাই রক যে ববাग्राना साया जानाय रक सानाय रक जों अब किसा चिनि वानसुकमानि बिसिं दिखाय चिनि मकल बाय किसा जों अब जों नायनानि दरकार उत्तर हिनानि दरकार जत्तनो अब किसा नायजा जाबाय दे हिनि नाय साविनो कक अरन बुंनि बिरुद्धे एफआईआर खायनानै अब जों तथिनि अब जों रामचंद्रघाट डिस्ट्रिक्ट कमिटी ताई ब्लक कमिटी जों आं तो प्रेसिडेंट सेंट्रल कमिटी अब तैना जों आसुगलायखा जों अब टिकार माने खातम मायने बागि अब तो एफआईआर खायनानै हिंगायते चिन तिप्रा मथन खालायनाय तिप्रा मथा तामुआन सुक्तम बुबाग्रा तो नागारनाय बुबाग्रा कतरं नाङा कतय एंनानि नांनाय हिमाहाय बुबाग्रानि थानि अ जिनिसटा दङ कतय बुबाग्रा तामसा आबो बुबाग्रा से साइमन सिनाय बुबाग्रा जुदि थाना एफआईआर खायनानि ना खायके तो के खालाया बुबाग्रा माप खायनानि दंगो बुबाग्रा कोनो दिन फानो बरकनो अमा तामनेनि हैरानि खालाया बरकनो जेसेबानो बिनु पर सिगांगो लाथि उस्टारि ओइ जाया मोखां रग खक्ते मुसुय तालकाराव जाया सित्रा बाय कक्थे बेसि मानि परेबो बुबाग्रा नाकारि दंगो बुबाग्रा थानि नाकान जिनिसटा दंगो राम खायना बुबाग्रा आबो साइमन